खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों तामुलपुरनि नाग्रिजुलियाव मोनसे दुखुनांथावना जाथाय 65 बोसोरनि अजय बसुमतारिया ANPL प्रजेक्ट मुंनि ब्रिक प्लान्ट क्रेसार मिलआव खामानि मावोमोन 3 बोसोर बे क्रेसार मिलआवनो खामानि मावदोंमोन अजय बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला क्रेसार मेसिनखौ साफा खालामबाय थादोंमोन अजय बसुमतारिया मेसिनआ अन नङामोन नाथाय हरखाब मिक्सार मेसिनआ अन जानानै गोग्लैलाङो अजय बसुमतारिया आरो जायगायावनो जिउ गोमायो अजय बसुमतारिनि फिसाज्लानि दाबि मिक्सार मेसिनखौ हरखाबै सोर अन खालामखो बेखौ नांगौ आरो बिनि थार बिजिरनाय नांगौ बिटिआरनि सासे EM धनस्याम दास जायखौ दोलोनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना ससियेल मिडियाआव मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर'आबो बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन MP नब कुमार सरेनियाया दोलोनि बेरेखा बाथ्रा बुंबोबाय थानायनि जाहोनाव आरो दोलोजों सोमोन्दोआ गैया जानायनि जाहोनाव रायजो बेंगिरिनिसिम लाइजामबो हरनाय जादोंमोन आरो रायजो बेंगिरिया गनायथिबो होदोंमोन होनना ससियेल मिडियाआव फोरमायनायखौ नुनो मोन्दोंमोन बिनि सायावनो धनस्याम दासआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियायावसो बुंनाय खोनादों नाथाय अफिसियेलि दासिमबो जेबो कागज फैयाखै अफिसियेलि कागज फैब्लासो जागोन नाथाय अफिसियेलि कागज फैयाब्ला बोख्लायनायखौ गनायना लाया होनना बुंदों धनस्याम दासआ MCLA इलेक्सन जानाय समाव गोबां अफार मोनदोंमोन नाथाय सरकारा आंखौ लांनानै प्रमद बर'खौ सिफ खालामनो थाखाय आंखौ लाना थांबाय नाथाय दायो आंखौ जोगारनो सानबाय बियो माबायदि सरकार जागोन आं जुदि डिपार्टमेन्टआव केलेंकारि खालामनायमोनब्ला आरो जुदि खामानि मावाजासेनो थानायमोनब्ला आंहा बुंनो गोनां जेबो थानाय नङामोन होननानै बुंदों धनस्याम दासआ दिनै 11 एप्रिल बिटिआरनि CEM प्रमद बर' मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपिन बर' आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंहाल बिथांमोनजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोरा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव दावबायफैगोननि खौरां मोन्दों सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि खैलाजुलि लकेश्वर ब्रह्म गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव एवारनेस प्रग्राम लानाय जादों होनना खौरां मोन्दों बे हाबाफारियावनो नुजाथिफैगोन बिटिआरनि CEM प्रमद बर' एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंहाल दिनैनि दिनावनो बिश्वनाथ जिल्लानि बिमाजुलि हालामनि सोमदोन जोहोलाव गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारावबो बिथांमोना बाहागो लाहैगोन होनना खौरां मोन्दों बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ BPF दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि रेजिगनेशन लेटारखौ गथायबाय होनना खौरां मोन्दों बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मनि UPPLआव जयेन जानायखौ खाम्फा बरगयारिया मानो जेबो बुंनो हाया चन्दन ब्रह्मखौ खाम्फा बरगयारिया फल' खालामखागोन बेखायनो खाम्फा बरगयारिया बेफोरखौ बुंनानै बेले बेजे लाबोनो सानाखै मानोना MP इलेक्सनाव जेननायनि उनाव खाम्फा बरगयारिया गावजों लोगोसे 15,000 भटार्सफोरखौ लानानै UPPL दोलोआव जयेन जागोन बुंदों EM रनजित बसुमतारिया फैगौ 18 अक्ट'आव जौसिन बिजिरसालिया MP नब कुमार सरेनियानि आर'ज गाबनायनि जाजमेन्टखौ होगोन आरो 19 अक्ट'आव नमिनेशन लाइ गथायगोन होननानै बुंदों MP नब कुमार सरेनियाया बावखुंग्रि बियाबाव UPPLनि इन्जुरनि हाया गुगागासिनो दङ बावखुंग्रियाव UPPLनि मुङाव भट बिनो हाया नाथाय मदिनि मुङाव हिमन्तनि मुङावसो भट बिगासिनो दङ BPF दोलोनिफ्राय धनेश्वर गयारिनि बुंनाय गोदो एबसुनि प्रेसिडेन्ट UPPLनि गोख्रों दैदेनगिरि ट्राइबेल संघनि सेक्रेटारि कालीचरण नार्जारिजों लोगोसे गोबां सुबुंफोरा बावखुंग्रि बियाबाव BPF दोलोआव जयेन जादों होनना खौरां मोन्दों बिक्रम दैमारिया सानाव BPFजों ओंखारो BPFनि जानानै गोबां बाथ्रा बुङो नाथाय हराव UPPLनियाव फैनानै गावनि मोननो गोनां बिलखौ बिफैयो राजु नार्जारिनि बुंनाय बिक्रम दैमारिनि बुंनायखौ बिटिआरनि ठिकादारफोरासो फिननाय होगोन बिक्रमा जाबाय BPFनि ठिकादार बिक्रमा सासे ठिकादारसो बिनि बुंनायाव दैदेनगिरिफोरा फिननाय होआ ठिकादारजों ठिकादारसो फिननाय होज्लायगोन मख'नो गोनांदि दान 2 दान 3नि गेजेराव बिलखौ होयोब्ला UPPL दोलोआव हाबगोन होननानै बुंदोंमोन बिक्रम दैमारिया बिक्रम दैमारिहा गोबां बिलनि रिहेबिलिटि दं हराव फैनानै UPPLनियाव बिलखौ बिफैयो
बिक्रम दैमारिया BPF दोलोआ 3,000 कोटिनिबो बांसिन रिहेबिलिटि खालामना गालांदों। बोसोरसे बोसोरनैयाव BPFआ गालांनाय रिहेबिलिटिखौ फोजोबनाया सम्भब नङा होननानै बुङो राजु नार्जारिया। दिलीप शइकियाखौ फेजेननायनि गोनांथि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो मोना होनना बुंग्राया दिलीप शइकियायानो। मानोना दिल्लीनि पार्लियामेन्टआव बिथाङासो थायो। दिल्लीयाव थानानै बिटिआरनि दफाफोरनि सायाव जेबोखौनो बुंनो हायासैब्ला जेबोखौनो खालामनो हायासैब्ला दिलीप शइकियाखौ जोंनो मानो नांगौ? बिक्रम दैमारिनि बुंनाय। दिलीप शइकियाआ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै खनसेबो बुङाखै। एबसुआ दिल्लीयाव मानो थांदोंमोन? मावफुंनांगौ होननासो बुंनो थांदोंमोन, नाथाय रिजाल्टआ नेगेटिभसो फैबाय। अब्ला मानो नांगौ जोंनो दिलीप शइकियाखौ? हाग्रामा महिलारिया मास्टार प्लान खालामनानै दिलीप शइकियाखौ देरहाहोदोंमोन। लाख लाख भट मोननानै दिलीप शइकियाया देरहादोंमोन। नाथाय बोसोरबायाव दिलीप शइकियाया थरसेबो अन्थाइ होआसै। बेखायनो दिलीप शइकिया फैबोला थरफा थरफा अन्थाइखौ रायजो राजाफोरा दिलीप शइकियानो हरनांगौ। बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि। क'क्राझारनिफ्राय लाबोबाय थरबा अन्थाइ दिलीप शइकियानि थाखाय। बोसोरसेयाव थरफा थरफा अन्थाइ दिलीप शइकियानो हरनांगौ। बिक्रम दैमारि। दिलीप शइकिया কোৱা নাই দিল্লীত সমৰ্থন কৰা নাই নহয় জানো? এপছু যিখন গৈছিল এই ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰিব লাগে বুলি দাবী জনাইছিল। বিটিচি গভৰ্ণমেণ্টৰ পৰা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰেও গৈছিল যে এইবোৰ দফা সম্পন্ন কৰিব লাগে বুলি। কিন্তু নেগেটিভে আহিল। শইকীয়া ছাৰৰ কাৰণে কোকৰাঝাৰৰ পৰা 5টা হিল গুটি আনিছোঁ। কোকৰাঝাৰৰ পৰা মই আনিছোঁ এই 5টা হিলটো। কাৰণ তেখেতে 5 বছৰ শাসন কৰিলে। কোকৰাঝাৰৰ পৰাই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰে মাষ্টাৰ প্লান কৰি ফালে দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াক জিকাই দিছিলে। লাখ লাখ ভোট লৈ ফালে দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়ায়ে জয়যুক্ত হৈছিল। লাখ লাখ ভোট লৈ ফালে তেখেতে জিকাইছিল। কিন্তু আমাৰ বিটিচিৰ বাকীৰ কাৰণে এটাও হিল তেখেতে আমাক দিয়া নাই, হয়নে নহয়? এটাও হিল আমাক তেখেতে দিয়া নাই। তাৰ কাৰণে মই কোকৰাঝাৰৰ পৰা আহি ফালে এই 5টা হিলটো দিছোঁ। মানে এটা বছৰৰ এটা হিল আমি তেখেতক পঠাম। দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াক আমি পঠাম। পুৰা ট্ৰাকে ট্ৰাক হৈ যাব। চব গাঁও দিলীপ শইকীয়া ছাৰ আহিলে আৰু দিলীপ শইকীয়া ছাৰৰ মানুহ আহি পালে ইয়াতে মিটিং কৰিব আহিলে আপোনালোকে এই 5টা হিলটো মনাটো এই বিজেপিৰ কেণ্ডিডেটবিলাকক দিলেই হ'ল। এই কি কাৰণত দিব? যে তেখেতে 5টা বছৰ একো দিয়া নাই, কিন্তু আমি 5টা হিল দিম। 5টা বছৰ এটা এটা হিল। ইমান গাঁৱৰ মানুহ আছে, গাঁও আছে, ট্ৰাকে ট্ৰাক হৈ যাব। লৈ যাওক আমাৰ বিটিআৰৰ পৰা। এতিয়া চাওক, তাৰ কাৰণে কোৱা আছে দিলীপ শইকীয়া आपको हराना बहुत जरूरी है। কি কাৰণত? বিটিআৰ একৰ্ডৰ দফা দিল্লীয়ে সেইদিনা লিখিলে NIT আপোনালোকৰ এই বিটিচিত নতুনকৈ গঠন কৰা নহ'ব। শিলচৰৰ কোলাহৰ ইয়াৰ উদ্দেশ্য কি? কৰা নহ'ব। আসামত এখনহে দিবৰ কাৰণে সংস্থাপন কৰিবৰ কাৰণে পলিচি আছে। ওদালগুৰিৰ ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি কৰিব নোৱাৰোঁ। ডাইৰেক্ট নকলিও কি কৈছে? তেজপুৰতে ওচৰতে হয় তাতে শিক্ষাগত আপোনালোকে গ্ৰহণ কৰিব পাৰিব। কি কিয় কোৱা হৈছে? বঙাইগাঁও কোকৰাঝাৰৰ পৰা বেছি দূৰ নহয় ফেক্টৰী, তাৰ পৰাই ল'ব পাৰিব। দিল্লীত থকা এজন MPয়ে আমাৰ BTCৰ MPয়ে যদি দিল্লীত থকা এই দফাবিলাক যদি সমৰ্থন কৰি যদি দিল্লীক একোৱে যদি কৰিব নোৱাৰিলে, একোৱে যদি কোৱা নাই, দিলীপ শইকীয়া ছাৰ আমাক কিয় লাগে? হয়নে নহয়? কিয় লাগে?